हरबाय गिबियावनो रायजोफोर माने आंनि रिंहा बड' चेनेलखौ नायगिरि साफ्रोमनिसिमबो माने फिन आरो खनसे गोथार गोसोजों बयखौबो बरायनाय थाबाय सिगाङावनो लोगोसे नै रायजोफोर माने आङो दिनैबो नोंथांमोननि थाखाय गोदान मोनसे ब्लग लाना फैदों नोंथांमोनहा जोबजासे भिडिअखौ नाय भिडिअआ माने जोबोद इन्टारेस्टिं जागोन आरो लोगोसे भिडिअआ एसे गोलाव जानो हागौ रायजोफोर अब्लाबो माने नोंथांमोनहा धैर्य हमनानै भिडिअखौ जोबजासे नायलां लोगोसे जोबथारनायाव कमेन्ट खालाम ओमफ्राय मोनसे खावलायनाय जुदि नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोसे बेल आइकनखौ प्रेस खालामनानै अलाव होनानै दोनदो जेन सानफ्रामबो आं भिडिअ हगारनाय नोंथांनाव आपडेट जानाय बायदि आरो नोंथाङा भिडिअखौ नुनाय बायदि थ' चलो रायजोफोर आं लक सभा इलेक्सननि सिगां जाय बिथां माने मुगानि थान्दै रिपर्टार्स आरो मुगानि थान्दैनि मालिक चेनेलनि मालिक रिपर्टार्स मा नाम होनदोंमोन जिखुनु जाया नोंथांमोनहा मिथिखागौ बिथाङा मोनसे माने ससियेल मिडियायाव ओंखारदोंलाय भाइराल जादोंलाय मोनसे भइसथ' नङा भिडिअ'आनो फेस टु फेस भिडिअ' माने फेसबुकआव लाइभ फैदोंमोन नामानो बुंनांगौआ बिसो बिथाङाथ' गोबां बाथ्रा बुंलांबाय माने नंगौ दैखौ जाय मानसिया लोंबाय थायो बे मानसियासो बे दैखरनि दैखौ मोनथिगौ ना रायजोफोर नोंथाङाबो नोंथांनि दैखरनि दैखौ मोनथिगौ आंबो आंनि दैखरनि दैखौ मोनथिगौ गुबुना गुबुननि दैखरनि दैखौ मोनथिगौ माने जाय दैखरनि दैखौ जोङो लोंबाय थायो जों बेखौ गोथाव मोनो माने गोथाव होननानै बुंनो हायो ओमफ्राय थावाबो थावा होननानै बुंनो हायो आरोना थ' रायजोफोर बेबादिनो जादों माने जोंना मुगानि थान्दै बिथां जाय माने लक सभानि सिगां थांनाय लक सभानि सिगां UPPL आव हाबदोंमोन दा बिथाङा बे बाथ्राखौनो माने रायजोफोरनाव दिनैहाय क्लियारिफिकेसन होदों आरोना नोंथांमोना ससियेल मिडियायाव नुखाबाय जानो हागौ थ' नुब्लाबो माने आंनि चेनेलावबो नायलांदो रायजोफोर आं बेनिनो सोमोन्दै फंनैसो बाथ्रा लाबोदोंलाय बाथ्रायाथ' बुंनांगौआ जोबोद माने माबा जाबायलै रायजोफोर माने 2025आव UPPL आ जोबोद खैफोदाव गोलैगोन नामा बेसो जानानै दं दा 2025आव बिथांनि बुंनायखौ नायोब्ला आरोना थ' नंगौ जाय जेराव थायो माने बे जायगानि सोमोन्दै बियो मिथियो दिनै आङो बेहाय दं दिनै आङो बे जायगानि सोमोन्दैखौ आं मिथिगौ थिग बे रोखोमनो जाय UPPL आव हाबदोंमोन UPPL नि सिंनि बाथ्राखौथ' बे UPPL नि मानसिया मिथिगोन ना थिग बे रोखोमनो माने दिनैहाय मुगानि थान्दैया दाखालि जोंना जानानै थांनाय लक सभानि सिगां जाने माने UPPL आव जगदान जादोंमोन आरो गाव बुंहोदों होननानै दा सैथोआथ' अबे सैथो अबे नंखाय बेखौथ' जों बुंनो हाया खिन्थु खुगा गावनि बाथ्रासो बुंनाय आरो बियो गावनो बुंनाय बाथ्रा दा बेखौनो आं बुंदों थ' बै समावहाय बिथाङा बुंदोंमोन BPF नि एसेब्लाबो हेंथा बाथ्रा बुंदोंमोन थ' दिनैहाय माने UPPL खौ बिथाङा सापर्ट खालामा आं सापर्ट खालामा बे UPPL खौ आरो आं UPPL आव हाबनो होननानैबो हाबाखैमोन आंहा मोनसे जाथाय जादोंमोन बेनिखायनो आङो सासे मानसिनावहाय जे खामानि मोनो खोमा होननानै माने सावरायनो होननानैसो थांदोंमोन जाहैबाय दा नोंथांमोनहा भिडिअ क्लिपखौ नुखागोन नुवाखैब्लाबो नुगोन आं होगोन बे भिडिअनि थ्रुयैनो जेरैखिजाया भिडिअखौ नुखागोन दा जोबजासे नाय बिनि बाथ्रा बुंनायफोरखौ थ' आंनि बुंनांगौआ बेनो दिनै आङो सालिजारि खालामदों बिथांनि बुंनाय बाथ्राखौ लानानै नोंगौ थारैनो मिथिगौ BPF नि मानसिया BPF नि पार्टिनि बा BPF राजखान्थिखौ BPF नि मानसिया मिथियो UPPL नि मानसिया UPPL नि राजखान्थिखौ UPPL निया मिथियो माने सायावबो सिङावबो मिथियो थिग बे रोखोमनो जादों जोंना माने बिनन्जय ना मामोन बिनन्जय ना माबासो होनोमोनदां नामा बावलायलांला आं बिथांनि नामखौ रायजोफोर जिखुनु जाया मुगानि थान्दै चेनेलनि मालिक थ' बिथांनि बुंनायखौ नायोब्लाथ' माने खैफोदाव UPPL आ जोबोद खैफोदाव आरोखि ना फैबाय थानाय 25आव जे सरखार गोदान गठन खालामनाय मोनसे इलेक्सन जाया MLA भट दा बेवहाय मा जागोन UPPL आ सिन्था खालामदों ना खालामाखै बिसोरथ' माने राजनितिक गेलेनोनो सरखाराव फैनाय होननानै जोङो बुंनो हायो गासैबो रायजो राजाफ्रा दिनै राजनितिक माने BTR आव राजनितिक गेलेनोल' सरखाराव फैदों सरखाराव थादों जायजोंखि जाया मानो सिआराव थानानै राजनितिक गेलेबाय थानो मोनब्लानो जायो होननानै गोबां मानसियानो बुङो थ' बे बाथ्रा बुंनायखौबो जोङो प्रुफ होनो हायो ससियेल मिडिया हिसाबै थ' रायजोफोर नंगौ थारैनो दिनैनि बेलायाव जोङो नुयो प्रमद सारा जुदि गावनि खुगानि मोनफ्रोमबो बुंनाय बाथ्राफोरखौ उननिफ्राय लानानै दासिम गोसोखांनानै A to Z जुदि मोनफा मोनफा
बिफां गायनाय बायदि जुदि फांसे फांसे बिफां गायनाय बायदि जुदि गावनि खुगानि बाथ्राखौ रज'होयोब्ला हयथ' बेलथायनोबो हागौ रायजोफोरनि साननाय हनाया। प्रमद सारा जुदि गावनि खुगानि बाथ्रा बैबाराव मा बुंदोंमोन, दाखालिफोर मा बुंदोंमोन, बे बाथ्राफोरखौ गासैबो A to Z जुदि मोनसे मोनसे फांसे फांसे बिफां गायनाय बायदि रज'होयोब्ला अब्लानाखि माने UPPLआबो सानसे फिथाइ थायगोन, मिथिबाय। आरो बै बिफाङा गायजानानै प्रमद सारजों गायजानाय बिफाङा फिथाइ थायनांगोन, अब्लासो UPPLआबो फिथाइ थायगोन, मिथिबाय। थ' बे अबस्थाया दिनैनि बेलायाव UPPLनिया सफैबाय। रायजो राजाफोर, दिनैहाय बिथाङा जा बुंदों थारैनो सैथो बाथ्राया गाज्रिनि जायगायाव सैथोआ थाखोमानो हाया। सैथोआ बे हारसिंनो ओंखारखागोन। नोंखागौ, जेरावबो दं, बे हिस्ट'रियावबो दं, खोथायावबो दं, बाथ्रायावबो दं, आरो नोंथांमोनहा अलरेडि बेखौ मिथिखागौ। दिनै मोनसे गाज्रि जायगायाव अबेबा सैथो बाथ्राया अबेबा सासे मोजां मानसिया बेयो मालाबाबो थानो हाया, बे ओंखारखागोन। थिग बे रोखोमनो दिनैहाय जोंना मुगानि थान्दै बिथाङा माने सिंसा मोनथिजोबनानै फैबाय थानाय 2025आव जोंनाथ' धामाका जानो थांगासिनो दंना, दिनै बेनि सोमोन्दैनो मुगानि थान्दै बिथांनि बाथ्रा बुंनायाबो UPPL सरकारखौ मोनसे दिथा खालामनाय, मोनसे दिन्थिनानै होनाय बायदिबो आं नुहुरदों। आरो लोगोसे बिथांनि बाथ्रा बुंनायखौ लानानै BPF सरकारा, जोंना BPF राजखान्थि दला रंजानो हागोनखौबो आङो नुहुरदों। जेरैबायदि बिथाङा बुंबाय, थ' ओरैनोब्लाबो बिथां बुंलागि दा बुं, माने दिनैनि समस्याया, दिनैनि जोंनि बिटिआरआवहाय जे समस्या सोलिगासिनो दं, निस्सय थारैनो बिथांनि बुंनायजों दा सोलिनायजों बे एक्जेक्ट माने बे बुस्थुआ जागासिनो दङ। जायनि फलावहाय दिनै प्रमद सारा गावनि खुगानि बाथ्राफोरखौ जेसेबां बाथ्रा बुंबोदों, सैथोब्लाबो असैथोब्लाबो, राजनितिकब्लाबो पलिटिकेलब्लाबो, बे बाथ्राजों बर' जाथिफ्रा थान्दा जादोंमोन, धैर्य जादोंमोन, नम्रथा जादोंमोन, फोथायसोदोंमोन। हयथ' प्रमद सारा राजनितिक बाथ्रा बुंदों जानो हागौ, नाथाय सोरबा बर' बिमाया, सोरबा बर' बिफाया प्रमद सारनि खोथाखौ, प्रमद सारनि बाथ्राखौ बै समावहाय राजनितिक सानाखैमोन। ओरैबायदि दाम गोसा, ओरैबायदि बेसेन गोसा, सोरबा माने बुंजालिसो आरोखि ना। थ' ओरैबायदि जोंनि बर' जाथिनि बर' आइ आफामोन, बर' बिमा बिफाफ्रा फोथायदोंमोन, दाम होदोंमोन, मान होदोंमोन, मिथिबाय। ओरैबायदि बेनि थाखाय आर'ज खालामदोंमोन प्रमद सारनि थाखाय बै समावहाय, ओरैबायदि जोंनि बर' बिमा बिफाफ्रा माने आर'ज खालामदोंमोन प्रमद सारनि थाखाय। नाथाय दिनैनि बेलायाव जाय मानसिया बै समावहाय प्रमद सारनि थाखाय आर'ज खालामदोंमोन, बे मानसिया दिनैनि समाव मा बुंखो? अब्ला बे बाथ्राया दखा होनाय जादोंना जायाखै रायजोफोर? सासे बर'खौ, सासे बर' बिमाखौ, सासे बर' बिफाखौ। जानो हागौ प्रमद सारा गावो राजनितिक हिसाबै बाथ्राखौ बुंदोंमोन जानो हागौ। नाथाय प्रमद सारा जेब्लानाखि राजनितिक गेलेदोंमोन, राजनितिकखौ सुरु खालामजेनदोंमोन, बै समावहाय जोंनि बर' जाथिफ्रा, जोंनि बर' हारिनि आइ आफामोन, बर' बिमा बिफाफ्रा, जाम्बा जाम्बिफ्रा एसेग्राब माने राजनितिकनि बाथ्राखौ हमदांनो हाग्रा गोरों गोरा गैयामोन। आरो राजनितिक होननाय बुस्थुखौ माने एसेग्राब ध्यान खालामग्रा बर' बिमा बिफा गैयामोन, मिथिबाय। दिनैनि दिनावहाय माने बै समावहाय बर' बिमा बिफाया सानदों, थिगैनो प्रमद सारा जेरैबायदि बाथ्रा बुंबाय, ओरैबायदि गावबुरा जाया होनबाय, गावबुराबो जायाखिसै, MLA जाया होनना MLAबो जायाखिसै, चिफ जाया, EM जाया होनना जेबो जायाखिसै। दिनैनि दिनाव मा जाखो? दिनैनि दिनाव मा जाखो? थिग बर' बिमा बिफाया बे बुस्थुखौ नुनानै मोदै हुगारदों, बै समावनो हमदांनो हादों। नाथाय अब्लाबो बर' बिमा बिफानि गोसोआव बेलथायनाय फैदों, साननाय हनाय फैदों, सारानो जानांगौ, प्रमद सारानो जानांगौ होननानै बै समाव माने गोसोनि साननाया बेलथायनाय फैदों। प्रमद सारा चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार जाबाय,
जोंनि बिटिआर हालामनि गोदान एकर्डजों लोगोसे गोदान शिफ्ट जाबाय। रायजो राजाफ्रा गोजोननाय फोरमायबाय, जोबोद गोजोननाय मोन्दों, जोबोद रंजादों, ओरैबायदि रंजादों। एकर्ड जानायाव NDFBआबो बेबायदि रंजायाखैमोन, मिथिबाय। NDFBनि बेकग्राउन्डनि मानसिफ्राबो बेबायदि रंजायाखैमोन। नाथाय बर' बिमा बिफाया टाउन सहराव माबायदि रंजादों बेखौ जों मिथिया। नाथाय जोंनि भुटान सेरनि जायनाखि रिजार्भ ओनसोलनि मानसिफोर, बै समाव जे हाग्रामानि मानसिमोन बिसोरो हाग्रामानोल' भट होयोमोन। नाथाय जेब्लानाखि प्रमद सारा गाव भट बिबाय, अब्ला प्रमद सारनो गासिबो भट होजोब्बाय, मिथिबाय। नोंथाङा साननानै नाय, थांनाय इलेक्सनाव नोंथाङा जेसेबां मानसि मोन्दों, भट मोन्दों, बे नोंथांखौ सापर्ट खालामजोबदों। बिसोरनो बर' बिमा बिफाफोरमोन। प्रमद सार, दिनै नोंथांनि बाथ्राया, नोंथांनि खुगानि रावा भेलु गैया, दाम गैया, रज'वाखसै, रावनिबो दुब्लियाव रज'वाखसै। नोंथांनि रावा, नोंथांनि खुगानि बाथ्राया अबेबा लामा सेरावबो रज'वाखसै, अबेबा हाथाय बाजारावबो रज'वाखसै, अबेबा सोरनिबा माइ बारियावबो रज'वाखसै, दुब्लियावबो रज'वाखसै प्रमद सारनि बाथ्राया। दिनै बे बाथ्रा रज'यैनि जाहोनाव नोंथाङा 2025आव प्रमद बर' सारा साननो गोनां जागोन नामा UPPL राजनितिक दलखौ लानानै। दा आंनिफ्राय बुंनांगौ बाथ्राया बेनो, दिनै जाय बिथां मुगानि थान्दै बिथाङा जे एडभाइसखौ होबाय, माने जे क्लियारिफिकेसनखौ होबाय, बिथांनि क्लियारिफिकेसनखौ नुनानै आङो जे गोसोआव सानबाय थायो, रायजो राजाफ्रा जे गोसोआव सानबाय थायो, बे बाथ्राया दिनैनि दिनावहाय माने प्रुफ बेरफ्रुबाय। नोंथांखौ आङो बेखायनो जे आंनि चेनेलनि थ्रुयै आङो रोङाब्लाबो आरो नोंथाङा नुयोब्लाबो नुवाब्लाबो बे बाथ्राखौनो बुंगोन जे नोंथांनि खुगानि बाथ्राफ्रा, खुगानिफ्राय ओंखारनाय जे बाथ्राफोरा, फंफ्रोमबो बाथ्राफोरा मोनसे मोनसे फांसे फांसे बिफां हिसाबै जे रज'योमोनब्ला बे बिफाङा फिथाइ थायगौमोन। आरो UPPL पार्टिया राजनितिक दल हिसाबै हारसिङैनो बिटिआरआव UPPL जागौमोन। ना सोरनिबा एलायन्स, ना सोरनिबा सापर्ट, ना सोरनिबा जगदान, ना सोरनिबा मा। थ' रायजोफोर गुसुं भिडिअ'आ बेनोमोन। आङो माने बै बिथांनि भिडिअ क्लिपखौ बावबो उनावबो होलांसै, नोंथांमोनहा नायलांदो। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामनानै गालांदो, आरो मोजां मोनाखैब्लाथ' नोंसिनि खोथा। लोगोसे जोबथारनायाव बेनो, नोंथाङा जुदि कमेन्ट खालामोब्ला मोजां राइटिंखौ चेक खालामनानै कमेन्ट खालाम, जेन' आं नोंथांनि कमेन्टखौ फरायनो, क्लियार भाबै फरायनो हानाय बायदि। जेन' आङो मारैबा अबेबा सोरनिबा कमेन्टखौ फरायो, नाथाय सुद्रायनोनो बिराद जारला जायो। राइटिंफ्रा माने जिरायनांगौ जिराया, बे रोखोम जायो। थ' रायजोफोर रिकुवेस्ट खालामनाय थाबाय, कमेन्टखौ खालामोबा मोजां भाबै, माने हाखु दाखु दा खालाम, मोजां भाबै चेक खालामनानै लिरनानै नोंथाङा कमेन्ट खालाम। आं इउपिपिएल आबादखौ बुंनो थिनदों, बुंदों, मालाय जायगायाव थाहैनाय। आं सिगांनिफ्रायनो गोबां ट्रेनिं मोनबोदोंना, होमबाबो 8 बोसोर थादों नोंसोरनि जायगायाव। बिसोर खामानिखौ माबायदि मावो, मिथिं दावथिं खुंबाय, फैसा बरनबाय, जाबाय, बेल'। दा जे हाबबाय गफिनलाबो बै खुसेंग्रा गुदुङाव जेरैहाय दै लुयोबा दैखौ माने बै बाला गोराना सोबजोबोना, थिग बेबायदि बुस्थु, मिथिबाय। आङो MLA रबिराम नार्जारि, बेजों प्लास बै कुमन्त बिनि फिए, बे 800 थाखा हरैनिसो आं दुखु मोननानै मनसारजों फैनो नागिरदोंमोन आङो, मिथिबाय। आं इउपिपिएलखौ मालाबाबो सापर्टबो होआ, होनायबो नङा। सिगि जानानै एसे जेनेबा फंनैसो बुंदों बिसिनि अफिसाव थानायाव। लैहोर लैहोरमोनखौ बुनाय, बे प्रहलाद ब्रह्मनि न' खुबैख्रुबनाय गासैबो सैथो गोजा, मिथिबाय। आं एभ्रिथिं मिथिजोबो। बिसोरनि इनचार्जआ सोर दैदेननाय बेफोरखौबो मिथिजोबो। दाख्लै जयन्तआ थैबाबो देरहायाखै, मिथिबाय। प्रमदआ अमित शाहखौ लोगो हमहैखांनायनि उनावबो बेनाव खुगायाव रावबो गैयामोन, मेगनबो गेवामोन। अफिसाव फैदों, गावसोरनि सेन्ट्रेल इउथ अफिसाव। लाब गैया इउपिपिएलजों थानानै। केस होथोंना, होथों, जेलाव थाना जागोन, केस होथों, जेलाव थाना जागोन, मिथिबाय। जों सैथो मानसिजों सैथो बायदि जाजानो लुबैयो।
बिटिसिखौ बासायनोबा बिटिसिनि रैखाथि नांगौबा प्रमद बर'जों दाथा हाग्रामाजों था हाग्रामाया बिराद सैथो मानसि ओरैबायदि सैथो बेयो ना गावखौ बावसोमनानैबाबो मालायखौ सिबिनो हायो आं दाख्लै बिपिएफखौ दुखु मोनाखैथ' एमएलए खौसो दुखु मोनदों आं आखाइ बायनाय 800 थाखाल' बिदां बावनो हराखै आरो बेबो आं प्रमदजों थांनो होननानै थाङाखै आं बै मनज सारजोंसो ओरैनो खामानिफोर दंबा रायलायहैनोसै होननानै ओंखारदोंमोन जोंनि बिदि गफुरनि आबसुफोरखौ सनितपुर बिश्वनाथनि आबसुखौ जों दुखु मोना हजोंनि बायदि केरेक्टार नङा मावसे मावना मावाखै होनग्रा नङा जोंना नैबिनि आबसुआनो बिमा बिफा बायदि आबसुआ लाख थाखा हर कौटि थाखा हर होनबाबो न'खरनिफ्राय गैयिबाबो हरगोन नै बिथिं नोंसिनि बायदि थगायसुला नङा आं हाबाखैथ' आं इउसिला हाबाखैथ' बुंनो थिनदों बुंदों मालाय जायगायाव थाहैनाय आं सिगांनिफ्रायनो गोबां ट्रेनिं मोनबोदोंना होमबाबो 8 बोसोर थादों नोंसोरनि जायगायाव बुनो हायो हमनो हायो जायनि सरखार बेनो राजा नोंसिनि क'क्राझाराव खुनु ल'आनो गैया प्रमदखौ रायनाया आंनि आसि फिसानि खामानि नैबेनि बुनायावनो पुलिसफोरानो बासायहैदोंसो बुग्राफोरखौनो हले फैसा होना बायजोबनाय बेखौ सरन्जया मेनेज खालामदों जेलावल'सो दोननो हागोन लांजेननायाव खनसेल'सो बुनो हागोन जों चेलेन्ज दाला जोङो बिराद फाग्ला मानसि जोंना गोसोआ जायखौ सानो बेखौ मावलाबायो थैनोबो गिया लाजियाबो जेबो गैखायाबो जाय गोसो हमथानो हादों बिसोर माहाजोन जादों जाय गावनि माखासे उइक पइन्टफोरखौ दोनखुमादों बिसोर मानसि जादों सार माबा माबि होननानै खिन्थु जों सैथोजों सोलिग्रा मानसि सैथोनि अनगायै आलदाखौ जों सुखुआ जोंना नंगौखौ नंगौ नङिखौ नङि कंग्रेसजों बिपिएफजों लोगो जा इउसिएल होनबाथाय ना खारनाय बायदि खारखायो रावबो मोजां मोना रावबो भट होआ हाग्रानि मानसिफोर रावबो भट होआखै जाय बनलाय लायनो मोनाखै जाय ना माबा माबि हमना फाननो मोनाखै बिसोरसो फोथांबोखादोंमोन ना इन्डिट बि बेकग्राउन्डनि मानसिफ्राबो रावबो बिसोरनो भट होआखै हाब्बाबो स्ट्रं रुमाव थांना मावजोबनायसो बे खामानिया दाख्लै देरहानाया ओरै सालाकाथि बावखुंग्रि ओरै बासुगाव साइडथिं मा समस्ति दंमोन बिथिंजायल' मावनो हादों आलदायाव देरहायाखै लाब गैया आरो आं खोन्थादों आंखौ जेलावल'सो लांगोन बुगोनल'सो बैसोर मोनबा बुनोबो हायालै दमानो गैया आयै दाथ' आं एक्सनारफोरखौ आं लाबोजोबनो हायो जोंना मा माथाफोराल' अके होनदों आं लांजोबगोन आथोनाबो मोनाखै दाख्लै बिपिएफ ना इलेक्सन जोब्बाय मालाय 15,000 हरबाय बिसिना मानसि बुलायलायग्राफोराबो आथोनाबो मोनाखै दिनैसिम मोनाखै 4 तारिखआव बेदर जाहैनोसै होनबाय दाउ गोसोमा गैया हयथ' थेबगाङाथ' खुगाबो गेवा मेगनबो गेवा माबा सोरबा हाइजें गायदों बे I10 ना I20 बायबायसो होनहैबाय जों आबसुनि 5,000सो बेखार गथ'फोर दं बिसोरखौबो नायनांगोन नोंसोरखौबो नायनांगोनसो होनबाय उनावहाय दाउ गोसोमा हाइजें गायदो ना फिदो माबा माबि जाबाय एक्सनारफोरा बिदि मावनो हायो नामा जाय जेरैबायदि फिल्डनि बेबायदि राहा होग्रा सरखार जानानै दा हो खिन्थु खोथाजोंल' बुंना बोरै जागोनलै बिटिसिआव मा जौगानाय फैखो दिनैसिम 5 बोसोर जानोसै नै प्रमदनि सरकारा मिथिबाय आं देरहाहोनो हायो नैबे डेलिमिटेसननि खोथाखौ नायगोरनि डेलिमिटेसना बेसेबां सैथो जायो डेलिमिटेसन गैयाबा बिपिएफआ गथा 40-40टाबो फैगोन खुनु खोथा गैया इउपिएल होनबानो खारखायोलै जेरावबो खारो बे ना गोथाङा जेरै खारोना इउपिएल होनबानो बेबायदि खारो आरो दाख्लैनि खोथाखौ मिथियो आरएसएसनि इसिबां गिदिर फैसा फैदों रावबो एमएलए एमपि सोरबा इएम सोरबा एमसिएलए सोरबा सिएमआबो फैसा होआखै आरएसएसनि फैसा गोजा दाख्लै इलेक्सनाव जयन्त देरहालायनाया बेखौबो बिसोर बाहायख'नो हायाखै मानसि मेनेज जायाखै देरहानाया भटजों रावबो देरहायाखै बिपिएफआ देरहादों आमखासार देरहादों खिन्थु बै एमएलएआ खानायजोंसो गोरोन्थि खालामदों आं बिनि थाखाय सारखौ आं दुखु मोननो हाया आं सारखौ लाबोफिनगोन 100% लाबोगोन नोंसोर आंखौ जौ फाग्ला होनो ना मायो बेजों खोथा गैया खिन्थु जों सैथो मानसि सैथोनि थाखाय जों नाङो केस होग्रायाव बिराद माहिर ना बैसोर हारिनि माबा माबिनो बिसोर लांसुनिया गोजा सालाफ्रा
मालायखौसो मानसि बुयो होनो बिसोरनो मानसि बुयो बिटिसिआव गोजोन जौगानाय देरहानाय नांगौब्ला हाग्रामाजों था बिपिएफजों